Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। मेमोरि बेस्ड कुइसन एन्सार लाना फैदों ड्राइभार पोस्टनि गासै 15 दा बेयाव नोंथांमोना बेसेबां मोनखो बयबो भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स खालामदो जायफ्रा एग्जाम लिरदों आरो जायफ्रा फ्रेश कैंडिडेट नोंथांमोननि थाखायबो हेल्पफुल जागोन आपकामिं एग्जामाव जेरै DHS बेनिफ्राय APDCL फैगासिनो दङ। सो नोंथांमोना APDCL आव 5000 वेकेन्सि मोनगोन 10000 दा 10000 गोबां साख्रि फैबावगोन होनना बुंदोंमोन दा बिनि गेजेराव 5000 आ जोंहा APDCL देन बिनिफ्राय जोंहा 5000 आ फरेस्ट डिपार्टमेन्टआव थागोन होननानै बुंदोंमोन दा मा जायो नोंथांमोना अफिशियेल नोटिफिकेशन मोनोब्ला एप्लाइ खालामनो हागोन दा बे ड्राइभार पोस्टआव काट अफ बेसेबां थांगोन जों नायगोन देन बिनिफ्राय एन्सार किस नोंथांमोना नायग्रोदो बे जाबाय अफिशियेलि नङा स' बे नोंथांमोना मेमोरि बेस्ड कुइसन जाय एग्जाम होदोंमोन गोसोआव थानानै बेखौहाय कुइसन खालामनानै एन्सार खालामदों दा बिदिब्ला नोंथांमोननि रिजाल्ट्स स' लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ ग्रेड 3 ग्रेड 4 दुर्गा फुजानि सिगां होगोन होनना बुंदों देन फार्स्ट एन्ड सेकेन्ड थागोन स्टेज दा बेनि जाबाय ग्रेड 3 खौ होग्रोनो हागौ नङाब्ला ग्रेड 4 खौ होग्रोनो हागौ बेखौ समाजसो मिथिसिगोन दा बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो रिजाल्ट नायनो आरो बे रिजाल्टआव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टखौ लानाय जागोन आरो बेयाव मोजां जायोब्ला नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन आरो बे साख्रिया गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साफा साफा साख्रि मोनहैनो हासिगोन दा गोबाव खालामा जोंना एसे PDF फाइल खालामबाय दे नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन नेक्स्ट एग्जामनि थाखाय रेडि जानो हागोन दा गासै 15 लाना फैदों 15 कुइसन्स बेनो जाबाय ड्राइभार पोस्ट पेपार 5 आव गोलैबाय दा नोंथांमोना बेयाव नेशनेल एनिमेल अफ इन्डिया नम्बर 1 कुइसन दा नोंथांमोना गाव गावखौनो टेस्ट नाय मक टेस्ट नाय नेशनेल एनिमेल अफ इन्डिया स' माखौ बुंनाय जायो देन बेयाव अप्शनाव दङमोन टाइगार स' नोंथांमोना टाइगार दङबा बेयो टाइगार जागौमोन आरो दा कुइसना मिस्टेकबो जानो हागौ स' नोंथांमोना बेखौहाय सुद्राय हरबानो जाबाय नोंथांमोना कारेक्सन खालामना हरबानो जाबाय जुदि माबाफोर रं जादोंब्ला अके दा बिनि कुइसना बेबायदि फैदोंमोन जाहैदों नेशनेल एनिमेल अफ इन्डिया देन टाइगार एबा बेंगल टाइगार बेबायदि दङब्ला नोंथांमोना कारेक्ट एन्सार जागौमोन देन जोंहा फैबाय नाम्बार 2 डाइरेक्ट बेनो जाबाय आयरन मेन अफ इन्डिया सोरखौ बुंनाय जायो होनोब्ला आं नोंथांमोना सिगांनि जिकेआव होदोंमोन बे जाबाय सरदार भाल्लाभाई पाटिल एबा पाटेल स' बिनि कारेक्ट एन्सारा बेनोमोन स' नोंथांमोना जायफ्रा बेखौ होबायना अब्ला कारेक्ट जाबाय नोंथांमोना 1.50 मार्क्स मोननाय जासिगोन दा नोंथांमोननि एग्जामा जादोंमोन 150 नि एग्जाम स' लोगोफोर 150 नि एग्जाम बेनिफ्राय जायफ्रा 85 प्लास मोनदों थ' नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय रेडि जानाया मोजां देन बेनिफ्राय जोंहा नाम्बार 3 फैबाय जुबिन गार्गनि फार्स्ट एलबाम नेमा मामोन जुबिन गार्ग फार्स्ट एलबाम नेमा मामोन बेबायदि सोंदों दा बेयाव दाखालि ग्रेड 3 आव ओरैबायदि फैदोंमोन जुबिन गार्गआ बबे सावथुनावहाय गावनो खुद एक्टिं खालामदों होनोब्ला थ' नोंथांमोना होदोंमोन मिशन चाइना दानिया सोंलायबाय ग्रेड 4 आव एबा ग्रेड 3 आव सरि ग्रेड 3 आं गोग्लैगोन बे ड्राइभार पोस्टआ ग्रेड 4 नङा दा बेयाव जुबिन गार्गआ फार्स्ट एलबामा जाबाय नोंथांमोना अनामिका थ' जायफ्रा होदोंमोन अनामिका स' बे कारेक्ट जाबाय स' नोंथांमोना 1.50 मार्क्स बेयाव मोननाय जाबाय स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव बे जाबाय नेम दा केपिटेल अफ टेलिस्क'प अफ स्पेस स' नोंथांमोना बेबायदि कुइसन मोनदों जानांगौ अब्ला स' बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बबेखौ होगो स' नोंथांमोननि बाथ्रासै नाथाय बिनि राइट एन्सारा जाबाय जोंहा हबल स्पेस टेलिस्क'प थ' नोंथांमोना जायफ्रा हबल स्पेस टेलिस्क'प होदोंमोन थ' बियो बिनि राइट एन्सार जाबाय नोंथांमोना फिन खनसेबाव नाम्बार बेयाव मोननाय जाबाय दा बेयाव बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहरबानो जाबाय बे 15 नि गेजेराव बेनिफ्राय जोंहा नाम्बार 5 फैबाय मानिला इज द केपिटेल अफ स' बबेनि केपिटेल बबे हादरनि बबे कान्ट्रिनि केपिटेल बियो स' नोंथांमोना गोबां अप्सन मोनदोंमोन जानांगौ हमना ला थाइलेण्ड जापान जियानो जा पेरिसआनो जा जास्ट एग्जाम्पल देन बेखौ नोंथांमोना बबेखौ होदों बे नोंथांमोननि बाथ्रासै फिलिपाइन्स थ' नोंथांमोना जायफ्रा फिलिपाइन्सनि अप्सनाव होदोंमोन थ' बेयो कारेक्ट एन्सार जाबाय देन नोंथांमोना मानिला इज द केपिटेल अफ फिलिपाइन्स कान्ट्रि थ' नोंथांमोना बे होदोंब्ला स' मालयेसिया दङमोन जानांगौ अप्सनावहाय देन नोंथांमोना बेखौ होदोंब्ला इनकारेक्ट जाबाय बाट बेनि राइट एन्सारा फिलिपाइन्सनिसो अके थ' बे जाबाय बेनि राइट एन्सार थ' बेनिफ्राय जोंहा लटास टेम्पल इज सिटुएटेड इन बे लटास टेम्पला लटास मन्दिरा बबेयाव दङनो स' नोंथांमोना अप्सनाव गोबां मोनदों जानांगौ नाथाय बेनि राइट एन्सारा बबेखौ होखो नोंथांमोननि बाथ्रासै दा बेनि राइट एन्सारा दंमोन बे जाबाय निउ दिल्लीयाव दङ लटास टेम्पला दङ निउ दिल्लीयाव अके स' नोंथांमोना नायबानो जाबाय गुगोलाव सार्च खालामनानै माबायदि पिक्सारा स' बेखौ नोंथांमोना होदोंब्ला कारेक्ट एन्सार जाबाय दे बेनिफ्राय नाम्बार 7 आव शेड्युल्स अफ इन्डियान कनस्टिटिउसन थ' नोंथांमोना बेयाव गोबां अप्सन मोनदों जानांगौ दा नोंथांमोननि बाथ्रासै माखौ होखो देन बेनि राइट एन्सारखौ नोंथांमोना मक टेस्ट नाय गावखौनो बबेखौ होदोंमोन गोसोआव दंना गैया आरो जायफ्रा आपकामिं एग्जाम लिरगोन स' नोंथांमोननि थाखायबो हेल्पफुल जागोन APDCL DHS आव थ' बेनि कारेक्ट एन्सारा जायो नाम्बार 12 स' गासै 12था दङ स' नोंथांमोना बेयाव शेड्युल्सखौहाय 12था दङब्ला अप्सनाव बे कारेक्ट एन्सारमोन
देन बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव दा नेक्स्टआव इजि कुइसन आं बेखौ सिगांनि जिकेआव होदोंमोन आरो लोगोसे लास्ट बारनि प्रिभियास अलिम्पिकआ जादोंमोन जापानाव टकिअ सिटियावहाय जापाननि टकिअ सिटि होननायाव आरो दायो नेक्स्टआव जानो गोनां जाबाय सामार अलिम्पिकआ स' नोंथांमोनानो नेक्स्ट सामार अलिम्पिक गेम विल बि हेल्ड इन बबेयाव जागोन लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि पेरिस थ' बे पेरिसाव जागोन आपकामिंआव थ' नोंथांमोना पेरिसाव बेखौ होनांगोन दे नाम्बार 9 आव बेवहाय एसे सिमिलार कुइसन बियो फक्सटेल अरचिड इज द स्टेट फ्लावर अफ दा बेखौ होनाय लोगो लोगो जों आसामखौ जों मिथियोमोन नाथाय अप्सनाव नोंथांमोना आसामखौ मोनाखै होनदों दा बेयाव मा जागोन बेनि राइट एन्सारा जाबाय फक्सटेल अरचिडआ जाबाय अरुणाचलावबो दङ स' बे स्टेट फ्लावर अफ अरुणाचल स' बियो कारेक्ट एन्सारा बेनो स' नोंथांमोना होदोंब्ला राइट एन्सार जाबाय देन बेनिफ्राय जोंहा नाम्बार 10 आव स्टेट बार्ड अफ आसाम बेखौबो आं दाखालि एडभान्स एग्जाम जायनि सिगां होदोंमोन जिकेआव ड्राइभार पस्टनि थाखाय हमना ला फेमास स्टेटनि माखासे एनिमेलानो जा बा फ्लावारानो जा बा बार्डआनो जा स' बेयाव नोंथांमोनानो स्टेट बार्ड अफ आसाम होनोब्ला स' नोंथां बार्ड अफ आसाम होनोब्ला बेनि राइट एन्सारा जाबाय व्हाइट विं वुड डाक हांसो सिलारि गुफुर मोनसे दङ स' बे जागौमोन आरो हांसो सिलारि दङबा अप्सनाव स' बियो जागौमोन स्टेट फ्लावर अफ आसाम होनाय लोगो लोगो फक्सटेल जोंहा बेनो जादोंमोन अरचिडआनो जादोंमोन स्टेट फ्लावर अफ आसाम होनाय लोगो लोगो जोंहा नै फक्सटेलानो जायो आसामनि बेनो देन बेनिफ्राय कफुफुलबो होनना बुंनाय जायो एसामिसाव दाखालि फैदों एग्जामाव देन स्टेट बार्ड अफ आसाम होनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय नैबे हांसो सिलारि बेनिफ्राय एनिमेल होनोब्ला थसेयारि गं गोनां गान्दा जागौमोन आरो अके देन बेनिफ्राय टुसु फुजा सेलिब्रेट फर हुइच ट्राइब स' नोंथांमोना बेयाव अप्सनाव मोनदों जानांगौ गोबां रोखोमनि ट्राइब जेरै कार्बि डिमासा नागा एबा टि ट्राइब्स स' बे टुसु फुजाखौ सोर सेलिब्रेट खालामोनो बे जाबाय हुइच ट्राइब बेखौहाय खालामो टि ट्राइब्सआ खालामो बेखौहाय सेलिब्रेट खालामो टि ट्राइब्सआ खालामो स' नोंथांमोना अप्सनाव टि ट्राइब्स होदोंब्ला बियो बेनि राइट एन्सार जाबायमोन देन बेनिफ्राय नाम्बार 12 आव फैबाय हिस्टरि आसाम हिस्टरि फैदों स' नाम्बार 12 आव बुंदों रियेल नेम अफ बिर सेलाराय थ' बिर सेलारायनि गुबै मुङा मामोन होनना बुंनाय जादोंमोन स' बेयाव गोबां अप्सन मोनदों जानांगौ नोंथांमोना हमना ला सुकाफायानो जा सुक्ल'दसानो जा बेनिफ्राय हमना ला रामसिंआनो जा थ' लोगोफोर बेयाव नोंथांमोनानै बेनि रियेल नेमा जाबाय सुक्ल'दस थ' बिथांनि रियेल नाममोन अके देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैबाय 13 नाम्बाराव उमानन्द टेम्पल इज लकेट इन हुइच हिल स्टप उमानन्द टेम्पला बबेयावहाय दङ आरो बे बबेयाव लकेट जाना दङ बा बबेयाव बियो दङ स' बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना होनांगोन बेनो जाबाय जोंहा अप्सन दङ नै बसमसला हिल स्टप होननाय दङ बासमसाला हिल स्टप थ' बेखौ जाय होदों स' नोंथांमोना कारेक्ट एन्सार जाबाय आरो स' नोंथांमोना बेखौहाय जायफ्रा होदों कारेक्ट एन्सार जाबाय स' बेनिफ्राय नाम्बार 14 आव ओरैबायदि कुइसन बेयाव एसे कनफिउज जाबाय कुइसना बेबायदि नंगौना नङामोन स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय नाम्बार 14 निखौ लार्जेस्ट इउनिट अफ कम्पिउटार स्टरेज स' बेबायदि दङब्ला नोंथांमोननि अप्सनाव स' नोंथांमोना टेराबाइट बेबायदि अप्सन दङब्ला बियो बेनि राइट एन्सारमोन स' नोंथांमोना बे 14 नाम्बारखौहाय कारेक्सन खालामना हर जुदि कुइसना बेबायदि नंगौमोन एबा नङामोन होननानै देन बेनिफ्राय लास्ट कुइसन नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया एड्रेस द नेसन अन एभ्रि इन्डिपेन्डेन्स फ्रम बबेनिफ्राय स' बबेनिफ्राय एड्रेस खालामो लोगोफोर प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जेब्ला इन्डिपेन्डेन्स जायो दाखालिबो जादोंमोन ना 76 देन नोंथांमोना बबेनिफ्राय खालामनायखौ नुनो मोन्दों बेनो जाबाय जोंहा रेड फर्ट स' रेड फर्ट नोंथांमोना बेनिफ्राय खालामनायखौ नुनो मोनो आपकामिं एग्जाम APDCL DHSआव फरेस्टआव बे हेल्पफुल जागोन नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला आं अप्सनखौ होदों गाहायाव डिसक्रिपसनाव स' नोंथांमोना नायनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' बेनिफ्राय बेवहाय माखासे 15 कुइसन लाबोबाय स' नेक्स्टआव नोंथांमोननो कुइसन लाबावगोन जेरै हमना ला ट्रिटि अफ यान्डाबुआ सोरजों जादोंमोन बे जाबाय ब्रिटिश आरो लोगोसे बार्मिसजोंहाय जादोंमोन अके स' नोंथांमोना ब्रिटिश एन्ड बार्मिसजों जादोंमोन बेखौ कुइसनाव मोनोब्ला स' नोंथांमोना होबानो जाबाय किजानि फैदों जानांगौ देन बेनिफ्राय लोगोफोर आरो नेक्स्टआव फैनो गोनां जाबाय आसाम हिस्टरिनि सायाव गोबां नायबानो जाबाय नोंथांमोनाहाय दा हमना ला आसाम हिस्टरि बेयाव मोनसे मोनबाय सुक्ल'दसखौ मोननाय जाबाय देन बेनिफ्राय नेक्स्ट आपकामिं DHS एग्जामाव फैनायनि चान्सआ दंखायो मानोना आसाम हिस्टरिया DHSआव फैयो APDCLआव फैगोन स' नोंथांमोना मोजां फरायबानो जाबाय दा बेनोसोमोन दिनैनि माखासे दिनैनि ड्राइभार पस्टनि स' नोंथांमोना जायफ्रा 15 आव 15 मोनबाय स' नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय